दिनै मोनसे पवित्र सान जोंनि थाखाय टंलाया पुरुना मोनसे सहर आरो बे टंला खाथिथारावनो नांजाबना थानाय जि कुकुराकाटा होननाय मोनसे जायगा दङ सेन्टार प्लेस आरो बे कुकुराकाटा खाथिथारावनो थानाय जि सिजौफुरि होननाय मोनसे गोदान गामि आरो बे सिजौफुरि गोदान गामिया दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बे ओनसोलाव बिथांमोना हा हु बायनानै न' बां लुबाय संसार जाबाय गथ' गथाय बे ओनसोलाव थानानैनो थिखा दिखा लानो हादों। नाथाय बिथांमोना जि जायगायाव दङमोन सिगाङो बे जायगायावबो बिथांमोना बाथौ धोरोमखौनो सिबियारिमोन। नाथाय नैबे जायगायाव दिनै फैयै फैयै बैनिफ्राय न'खरसे बैनिफ्राय सासे फैयै फैयै प्राय 40 न'खरसो बर' न'खरा बेयाव जमा जाफैनानै दिनै बे पवित्र सानाव बे गोथार सानाव बाथौ धोरोमनि आसार खान्थिखौ बिथांमोना सिगांनो जिहेतु फालिबोखायो। गेजेर ससेयाव बिथांमोना बेबायदि ज' जानो खाबु मोनाखैमोन नाथाय गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बिथांमोना ज' जानानै दिनै बे सिजौफुरि होननाय जि गामि बे गामियाव बिथांमोना बाथौ थानसालि बेखौ गायसनदों आरो बे बाथौ थानसालियावनो गिबि हिसाबै दिनै सिजौखौ गायगोन बिथांमोना आरो बे हाबाफारियाव आंखौबो बिथांमोना हांख्रायनाय लेखायै आङो बिनि जि गिबि दरखं गाहाय दरखं बेखौ बेखेवनो थाखाय आङो बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों आङो जाबायदि बेयाव बाहागो लाफैनानै गोजोननाय मोन्दों निस्सय बिथांमोना भबिष्यताव बे थानसालियाव बिथांमोना आर'ज खालामनानै गावबा गावनि न'खर गावबा गावनि संसार गावबा गावनि गथ' गथाय थिखा दिखा लानायानो जा संसार जानायावनो जा मोजां भाबै बिथांमोना मोनफ्रोमबो जाफुंसारगोन साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन जायखि खामानि दामानि मावा मानो जाफुंसारगोन बेखौ आङो इसोरनि खाथियाव बिसासजों लोगोसे आङो आर'ज गाबबाय रायजो राजानि जानानै आरो जोबोद माने गोग्गाथावना जिहेतु टंलाया एसे सिगाङाव बुंनाय बायदि पुरुना मोनसे सहर आरो बे सहराव दिनै बाथौखौ जे बिथांमोना गायसननानै धोरोम सिबिनो थाखाय जे बिथांमोना आगबारिबोदों आवगायबोदों बे जोंनि थाखाय गोग्गाथावना आरो बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों। बेयावनो एसे गोबावैब्लाबो प्रिथिबियाव थानाय गासै सुबुं माहारिनो गोदान बोसोर रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ आङो बयनोबो बावहरबाय जायफोरा आंनिख्रुइ बैसोआव देरसिन बिथांमोननि सेराव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो बावहरदों आरो जायफोरा आंनिख्रुइ बैसोआव दरसिन बिथांमोना आङो बोर होदों जे बयनिबो जिबनाव बयनिबो न'खराव बे प्रिथिबियाव थांना थानाय सुबुं माहारिया जाहाथे गोजोन खौसेथियै जोङो थांना थानो हायो आरो बयनिबो साननाय हनायफ्रा जाहाथे जाफुंसारो बिनि थाखाय आङो गिबियावनो इसोरनि खाथियाव आर'ज खालामग्रोनाय जाबाय।